अग्निगर अग्निगर जाबाय खिनावनो गिदिंजोब्बाय भिडिअखौ मोजां देखायगोन भिडिअखौ देखायगोन नोंथांमोननो बरिया नांगोन काहानि आरो बे जागाजों सोमोन्दो थानाय आसल घटनाखौ काहानिखौ फारि फारि बुंगोन आङो लाखै नैनि उनाव हरिहर दावहा हरिहर दावहा आरो मामोन आरो हाबा जानाय हाबा जानाय बे जिबौजों खानाया मामोन जिबौजों खानाय अनिरुद्धमोन ना अनिरुद्धखौ बान राजाया खानाय माने फिसाजोखौ लांनो फायनो होनना मिथिनानै बारा माने खानाय बिभिन्न धरननि बुस्थुखौ डिटेल्स नै बेयाव शिब नुदों नै आदसा नै हरिहरनि दावहाया बबेयाव जादोंमोन आरो सोर सोरनि गेजेराव जादोंमोन बे इम्पर्टेन्ट सोंथिया बारा गोबाव जायाखै साननैसो सिगां माबा मोनसे कम्पिटिटिभ एग्जामाव सोंथि महरै फैदोंमोन स' बे सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना मिथियाब्ला नैबे भिडिअखौ नायबाय था नैबे भिडिअआव नोंथांमोना बे सोंथिनि मोजां एकदम पारफेक्ट एन्सारखौ मिथिनानै मोनगोन नै भिडिअखौ नायबाय थायोब्ला मानोना दिनै नोंथांमोनखौ आङो मोनसे ओरैबायदि माने मोजां समायना इम्पर्टेन्ट आरो बिउटिफुल प्लेसाव लांनो नागिरदों मोनसे जारिमिनारि जायगा माने हिस्टरिकेल प्लेस बेबायदि मोनसे इम्पर्टेन्ट जायगा नोंथांमोनखौ लांनो नागिरदों आं थ' नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायबाय था थ' बिदिब्ला जों भिडिअखौ आराम्भ खालामनोसै बर्तमान जों जायगायाव मोनफैबाय नोंथांमोना आन्दाज मोन्दोंना बाय बास मोन्दोंना मा जायगा बियो सलिड जायगा बियो सलिड नोंथांमोना मिथिना मोनगोन गोबां स्टुडेन्ट फैयो आरो गोबां माबा माबि बुहुत जायगानिफ्राय बुहुत माबा माबि डिपार्टमेन्टनिफ्राय बुहुत मानसि थाबायनो फैयो बेरायनो फैयो थ' जों दा गासैबो स्टाफ आरो स्टुडेन्टफोरखौ लानानै हाजो फारसे दावखोलांसै गोजौ मा जायगा नोंथांमोननो खोन्थायाखैनो आङो नाथाय खोन्थागोन नोंथांमोना मिथिगोन आरो बाहाय गोजौ थांबावनो जों आरो बाहाय गोजौआव बारा नंलिया बाहाय गोजौआव थांबावनोसै जोङो फाय होमबा जों गोजौआव थांना लाग्रोनि गोजौआव मोनफैबाय बा नेङोलाय बुहुत नेङो फाग्ला नेङो लामा लामा मोनो हाजो सायावनो नै बिबार माबा माबि दखान गला दंलाबायो स' जोङो थांगासिनो गेट मोनाखैनो गेट मोननोसै जायगाखौबो मिथिसिगोन नोंथांमोना मा जायगायाव फैदों हरिहरनि जुद्ध बेयावनो जादोंमोन नोंथांमोना नुबोदों बै नुदोंना नै बेनारखौ अग्निगर माने तेजपुराव थानाय अग्निगर स' अग्निगरखौ नोंथांमोना मिथिगौ ना अग्नि माने अर गर माने बेरा अरनि बेरा बा अरनि खरंबो होनना बुङो मानसिफ्रा जों दाना गेटआव थाबाय टिकेट दाननांगौ बेयाव हाबनोबो बै सायाव गोजौथाराव बेयो मोनसे स्पेसियेल जागा मा स्पेसियेल जागा आं बुंगासिनो दङ गोबाङानो मिथिगौ मिथिनायफ्रा नायनाङा मिथियैफोरनि थाखायसो नैबे दा टिकेट दाननाय स्टुडेन्टफोरनि थाखाय 10 थाखा आरो स्टुडेन्ट नङिफोरनि थाखाय 20 थाखा मा मैयालै स्टुडेन्टआ मा खम नायो नामा गिदिर मानसिफ्रा बारा नायो नामा जागाखौ गिदिरफोरना जे 20 थाखा जियानो लाथो दे मेन्टेनेन्सनि थाखाय नांगौ जायो नङा होमबा मेन्टेनेन्स खालाम मोजां भिडिअ जायाबानो जाबाय फैसाखौ खांनानै टिकेटनि नामाव फैसा खांनानै जाना उदै बेरला खालामना लायाबानो जाबाय मोजां खामानि मेन्टेनेन्स माबा माबि बाहायबानो जाबाय दा गेटआव दङ उसुखुथु नै जों गोजौआव उथिलांनोसै आसल काहानिया गोजौआवसो जागोन जियानो जा नैबे हाजो खंखरानो जाबाय अग्निगर माने तेजपुराव थानाय अग्निगर आरो बे तेजपुरनि अग्निगरावनो हरिहर दावहाया जादोंमोन महादेव आरो भगवान श्रीकृष्णनि गेजेराव दाना अग्निगर माने मा अग्नि माने अर संस्कृत सोदोबनिफ्राय फैनाय अग्निगरा अग्नि माने अर आरो गर माने बेरा माने अरनि बेरा बे हाजोखौ सोरगिदिं गिदिंनानैनो थारमाने अरनि बेरा होनाय जादोंमोन सोरगिदिं अर दङमोन रावबो जाहाथे बे हाजोआव फैनो हाया आरो बे हाजोनिफ्राय रावबो ओंखारलांनो हाया बेयाव अरनि बेरा होना दोननाय जादोंमोन सोर होदों मिथिबायना बान राजाया मा मिथिबायना सानसेखालि थारमाने बान राजानि फिसाजो उषा देबिया सिमाङाव बैया बुराया हौवा खासे सेंग्रा खासे सिमां नुदोंमोन बियो आरो बै सेंग्राखौ बियो बेयाके मोजां मोनदोंमोन बेयाके माने जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय बै सिमां उन्दुनाय सेंग्राखौ नांगौ बिनो नांगौ ओरैबायदि मोजां साफा थारमान बे माने बेखौनो अराय सम कन्टिनिउ बेखौनो गोसोखांग्रा जाबाय ओंखाम जाबाबो थोरसियाव बिनि महरा खावब्ला दै लोंबाबो ग्लासनि दैयाव बिनि महरासो खावब्ला बै सिमां उन्दुनाय सेंग्रानि महरा खावब्ला खावब्लि नुजाबाय थाग्रा जाबाय थ' बे सानसेखालि बिराद दुखुआवनो गावनि लोगो चित्रलेखा बुंबाय माबाहाय चित्र होनना बुङो नालाय गुसुङै माबाहाय चित्र आं सिमाङाव बैया बोराय सेंग्रा खासे नुदो
बै सेंग्राखौ आं नांखागौमोन दा मा जागोन दा आं फाग्ला बिनि थाखायनो आं फाग्लि आं मा जागोन हाय चित्र दा आंनो बै सेंग्राखौ नांखागौमोन चित्रआ बुंबाय मुवा मा मोनबाय नोंलाय बे सिमांनि सेंग्राखौलाय होनना बुंबाय र' मोनसे बाथ्रा बुंग्रोनि आं नै आंनि राइट साइडआव नुदोंना प्राय माने उषा देबिया सिमां नुनाय सेंग्राया बि रखमना आरो प्राय बिसानो आरो हाजि बाहाय बिनिख्रुइ बाहायल'सो खाराब नैबे बाहाय साफासिन आरो उषा देबिया सिमां नुनाय सेंग्रानिख्रुइ नै आंनि लेफ्ट राइट साइड थानाया खुगा हाजि खालामनाया प्राय बेनो आरो सिमां नुनाया फेसन बिदि नायाबायनो र' सब खोथा बाद दि काहानिफोरखौ दा दसे उनाव बुंलायगोन नैबे जाबाय बिराद सायाव माने हाजो सायाव अग्निगरनि एकदम हाजो थिखिनियाव मोनसे पार्क बायदि बरिया समायना खालामना दोननाय जादों नैबेनिया बरिया बिबार आरो एकदम साफा बिबार सिख्लाफोरा बिबारखौ नुनानै पागलि जाखायो फट' लानो लुबैनानै नैबे बरिया मोनसे एसे समान जागा बेयो बरिया नै बिलाइ गैयि दंफां आरो इसान बिभिन्न बिबार साजायनाय दोङो आं सायाव गाखोना नायबाय नैबे जाबाय मोनसे भिउ पइन्ट बेयाव गाखोना तेजपुर एन्टायार टाउनखौ नुहुरजोबो आरोखि नै सायाव गाखोनानै जों सायाव गाखोदोंमोन नै गाखोनायनिफ्राय नुहुरजोबो एन्टायार टाउनखौ ओरै ओइ साला भिडिअखौनो लादों दे जाम्बाया जायखिजाया नुहुरो आरो ओरैथिं उनथिंगाले एकदम तेजपुर टाउनखौ नुहुरजोबो एनैनिफ्राय नै गाहाय जोङो भिउ पइन्टनिफ्राय नैबे जोंनि समान जायगाखौ बेबायदि नुहुरो बरिया साइजनि गुरुनिया फुलनि बागान आरो नैबे मायबा सायाव अशक स्तम्भनि सावगारि दोङो थ' बेबायदि आरो बे जोंनिया स्टाफफोरा आरो रायजोफोरा बिदिनो दा जोङो काहानियाव थांलायनोसै मा काहानियाव बाहाय जागायलायनोसै दानिया बान राजानि फिसाजो उषा देबिनि प्रेम काहानिया जोबाखैनो बे सिमां नुनाय सेंग्राखौ बरिया बुङै होबाय आरो चित्रलेखा बिनि लोगोआ उषाया बुंनाय बेखौ बरिया दांनाय आखिबाय उनाव सावगारिखौ नुबाय बियोथ' अनिरुद्धसो श्री कृष्णनि फिसौ जोला अनिरुद्ध बा नोंलाय बेखौलाय बोरै मोननोलै आं नांखागोन उषा देबिया बुंबाय बेनिफ्राय मा जाबाय काहानिखौ बाहाय दसे थाना बुंलायनोसै दे नैखौ बाहाय नायलायनोसै जों बाहाय उपभग खालामनि जोङो बिनिफ्राय चित्रलेखाखौ उषा देबिया बुंबाय थानायखाय बै सेंग्राखौ आंनो नांखागोन होननानै सानसेखालि चित्रलेखाया अनिरुद्धखौ माने उषा देबिनि खाथियाव लाना फैबाय बाननि जादु मारिनानै बेनिफ्राय अनिरुद्धआबो उषा देबिखौ नुनानै पागला मोजां मोनबाय पुरा लाबाव गोलैबाय आरोखि बिनिफ्राय फाटाफाटि प्रेम अनिरुद्ध आरो उषा देबिनि लाइन मारिनो हमबाय आरो बै बाथ्राखौ मिथिनानै उषा देबिनि बिफा बान राजाया अनिरुद्धखौ पुरा जिबौदो खाना दोनबाय बियो जिबौदो खाना दोननानै बन्दी खालामना लाखिबाय आरो अनिरुद्धखौ बिनिफ्राय श्री कृष्णआ गम मोनबाय बिनिफ्राय बियो खौरां लानो फैबाय बिनिफ्राय फारसेथिं गालियाखौ माबाया बान राजाया शिबखौ सिबियो आरो शिबआ एनि प्रब्लेम माने बान राजाखौ हेफाजाब खालामो आरोखि आरो शिबआ बुंना होनदों बान राजाखौ एनि प्रब्लेम आंखौ फन खालाम दे बान राजा आं नोंनो दोङो नोंखौ खहाय खालामगोन आङो फार्स्टथिं गालि श्री कृष्णआ बान राजाखौ बुंबाय गथ' खानाया मोजां मोनलायदो मालाय बाहाय मिलि जुलि खालामनाय हाबा होदो आमायलै नोंलाय मानो अनिरुद्धखौलाय जिबौदो खाना दोनदोलै होनना बुंबाय आरो बान राजाया मानिया धै आं फाग्ला जायाखैलै फिसाजोखौ बे रखम दुदुआ मानसिनो हाबा हरनो ओरै आरो बेनिफ्राय बिसोर आरो बान राजाया अनिरुद्धखौबो जिबौदो खाना दोननायनिफ्राय हेगारलिया बिथिं आरो कृष्णआ बारा खांबाय बिथिं आरो बान राजाया महादेबखौ लिंहरबाय ओइ साबे दै कृष्णआ बाहाय माबा खालामनो हानाय बाहाय गुन्दुगल खालामनो हानाय नों फैबि माबाखौ महादेबखौ बुंना दोनखादो आरो बेबायदिनो माने जुद्धआ जानायसै हरि हरनि दावहाया बै जायगायावनो जानायसै आरो हरि माने कृष्णखौ बुंदो आरो हर माने महादेब माने शिब माने श्री कृष्ण आरो महादेबनि गेजेराव जानाय दावहा बै अग्निगरम जादोंमोन तेजपुरनि बेबायदिनो जुद्धनि उनाव आरो ब्रह्मआ फैनानै जुद्धखौ बन्द खालामफैनायसै बेनिफ्राय बेबायदिनो बिसोर खानैखौ कमप्रमाइसनि गेजेराव हाबा खालामनाय जाबाय आरो थों जेरै हाखु जेरै दा बिसोरखौ हाबा होनानै बिदि जाबाय आरो काहानिया इसा अग्निगरनि दावहाया अग्निगराव हरि हरनि दावहाया बेबायदि जाथायनि थाखायनो जादोंमोन आरो बेबायदि जादोंमोन आरो बेबायदि ओइ गोजौआव भिउ पइन्ट बियो दा जों काहानिया बेखिनियावनो जोबथ'बाय जों दा थांलायसै नै
सनादि मासिबांनि एक्टरा नङा माबाया अनिरुद्धआ बेटा उषा देबिखौ खोनाबायनानै जिबौदो खानानै गम मोनद' इयो हाजि मिनिफायदो दा बेटा माला मल्ला जुद्ध खालामनानै दा हाजि मिनिनानै माखौबा खुलुंफ्लादो नों साला কেনে অগ্নিগড় বহুত ধুনীয়া লাগিছে মানে চাই পেলাই ভাল লাগিছে বহুত হিষ্টৰিকেল চিত্ৰবিলাক আছে চাই পেলাই বেয়া লগা নাই মুঠৰ ওপৰত ভালে লাগিছে ভালে লাগিছে আৰু ওপৰত গৈ ভাগৰ লগা নাই আগৰ অনুভৱ কৰা নাই যিহেতু ভাল ভাল বস্তু আছে যিহেতু চিত্ৰাংকনবিলাক চাব পাইছোঁ হা। সেইটো কাৰণে ভাগৰ ফিলিংটো অহা নাই আৰু হয় দে ঠিকেই আছে বাৰু থেংক इउ काहानिबो जोब्बाय नायनायाबो जोब्बाय नै बाख्लायबोनाय गाहायाव दङ फाउन्टेन दैबाज्रुम नङा फाउन्टेन होनना बुङो आरोखि फाउन्टेन बरिया फाउन्टेन मोनसे दङ नै बिउटिफुल स' बिदिनो जों दा गाहायाव ओंखारलांसै बेलेग जायगा थांलायनोसै अके नायबाय थादो बाहाय अके भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय मोनसे बाथ्रा बुंबावदो थारमाने बै जायगायाव थांदोंमोन गरायसरनि NRDS कलेजा बिसोरो थांफादोंमोन आं बिथांमोना लिंनायखाय थ' आं खिन्थु मास्टारबो नङा स्टुडेन्टबो नङा आं एख' नङा दै आं साइड पार्टनिसो मानसि आं लालु पान्जासो थ' जियानो जा NRDS कलेजनि गासैबो फोरोंगिरि फरायसुला फरायसुलि गासैबो साबायखर थाबाय आंखौ बेबायदि लांनानै मोजां जायगा देखायनायनि थाखाय थ' एनिवे गथ'फ्रा स्टुडेन्टफ्रा मास्टारफ्रा स्टाफफ्रा जाखांना लोंखाना एसे रंजादो जाहाथे गाज्रि कमेन्ट हरा दै अके बाय बाय सि इउ नेक्स्ट लकेल दाउआ खिन्थु अयथासार गोथाव जादोंमोन दै